हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायबावदों DMEनिफ्राय आरोबाव भेकेन्सि ओंखारदों जों जायखौ मिथियो डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एजुकेशन होननानै दा बेवहाय स्टाफ नार्सनि पस्ट ओंखारदों भेकेन्सिया दङ गासै 484 आरो दरमाया जादों लोगोफोर 14निफ्राय लानानै 60,500 पार मान्थ थ' जोबोद मोजां बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जों नायनोसै डाइरेक्टलि अफिसियेल नटिफिकेशन बेनि गेजेराव नोंथांमोना चेनेलाव दाबोनो साबस्क्राइब खालामाखैमोनबा खालामना लाबानो जाबाय दा नै लोगोफोर आं लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेशन दा बेवहायनो गासैबो दंखायो डिटेल्सआ मा खालामनांगौ आरो लोगोसे क्वालिफिकेशना बेसेबां नांगौ बेनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जासिगोन 1 अक्ट'बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ थाहैगोन 7 अक्ट'बरसिम बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन नैबे वेबसाइटआव बेनो जाहैबाय डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एजुकेशननि अफिसियेल वेबसाइट www.gme.assam.gov.in आं बेनि लिंकखौ होखाबाय डिसक्रिप्सनाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट फैनो हागोन अफिसियेल पेजआव दा फैदो जों नायनोसै नेमावदा पस्टआव जों मोनदों स्टाफ नार्स जागोन लोगोफोर बेहाय क्वालिफिकेसन नायोब्ला नोंथांमोना मिथिखागौ स्टाफ नार्सआव मा नांगौ बेनो जाहैबाय BSc नार्सिं पास खालामनाय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना JNM नार्सिं पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे बेवहाय होनदों 1 इयार मिनिमाम वर्किं एक्सपिरियेन्स थायोब्ला बांसिन प्रेफारेन्सखौ मोनगोन नाथाय बेवहाय फ्रेश केन्डिडेटआनो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' जेबो टेनसन लाना नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोननि मावनो गोनां खामानिया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन बेनो जाहैबाय आसाम नार्सिं काउन्सिल मोनसे थायो थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ थ' नोंथांमोना बेवहाय रेजिस्टार खालामनानै सार्टिफिकेट मोनबासो एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना आउट अफ स्टेटनिफ्राय जुदि पास खालामदोंमोनबा नोंथांमोना नैबे खामानिखौ मावना लादो स्टेट गभर्नमेन्टजों रेजिस्टार खालामना लादो अब्लासो नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हागोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव नोंथांमोना नैबे सार्टिफिकेटखौ लांफाथारनांगोन लोगोफोर अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन दा बेवहाय नायदो स्केल पेखौ नायोब्ला 14निफ्राय लानानै 60,000सिम जाहैगोन 500 आरो लोगोसे दंबावो 6,800 ग्रेड पे बेवहाय पस्टआव दङ 484 दा बेनि गेजेरावबो कास्ट दङ रिजार्भेसन बेनि जाहैबाय लोगोफोर आनरिजार्भआव 199 दङ OBC MOBCआव 131 दङ SCआव दङ 34 STPआव 48 थ' STHआवबो दङ 24 EWSआवहाय 48 दङ आरो लोगोसे फिजिकेलि हेन्डिकेपाव दङ 20 थ' गासैखौबो लानानै बेवहाय दङ 484 दा जोङो बिनि बैसोखौ नायोब्ला जोंहा एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्लानाखि 18 इयार्स जागोन अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय लानानै 40 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि STब्ला नोंथांमोना 45सिम बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो OBC MOBCब्ला बेवहाय 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय नायदो लोगोफोर नोंथांमोना मा खालामनांगोन जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन अब्ला नोंथांमोना लांफानांगोन गांनै फट' कपिस लांफानांगोन कालारिं ओमफ्रायहाय नोंथांमोना एडमिट कार्ड लांनांगोन जेरावनोखि एज प्रुफ थायो बेनो जाबाय डेट अफ बार्थ थानाय जानांगोन जिखुनु जाया सार्टिफिकेटआव ओमफ्राय जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट लांबाबो जागोन अल मार्कशिट लांफानांगोन लोगोफोर नोंथांमोना पासनि आरो लोगोसे सार्टिफिकेट लांफानांगोन क्वालिफिकेसननि बेनिफ्राय लानानै नैबेनो लोगोफोर मस्ट इम्परटेन्टआ जाहैबाय आसाम नार्स मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिलजों नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय सार्टिफिकेट मोनो बेखौ लांफाथारनांगोन बेखौ लाङाबा नोंथांमोनाहाय डिसक्वालिफाइड जागोन दा नायदो लोगोफोर नोंथांमोना आरोबाव मोनबावदों इआव कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन बेनिफ्राय लानानै जुदि नोंथांमोना लास्टआव नायोब्ला बे इम्परटेन्ट बेनो जाबाय पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट लांनांगोन बेनो जाबाय लोगोफोर PRC जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना डमिसाइल लांबाबो जागोन लोगोफोर दा फाइनालि गोबांनाव माने PRC थाया थ' डमिसाइला नोंथांमोना इसु खालामना लांनो हागोन कर्टआवनो मोनो सानसेयावनो जुदि नोंथांमोना खालामोबा दानो खालामना लाखाबानो जाबाय दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ बेनो जाबाय लोगोफोर डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एजुकेसननि दायो अनलाइन एप्लाइ जासिगोन जेब्ला 1 अक्ट'बर जागोन बेनिफ्राय लानानै लास्ट डेटआ थाहैगोन जोंनिया 7 अक्ट'बरसिम बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामदो नैबे जाबाय लोगोफोर www.dme.assam.gov.in जेब्ला बेनि लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल भिडिअ खालामगोन बेनि हाउ टु एप्लाइनि दा लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय